जोङो 40 निफ्राय 60 इयारसिम बेनिफ्राय प्रडाक्सन मोनगोन आरो खेबसे गायजेननायनि उनाव आरो बे चकलेटआ खालि सिंगेल माबा नङा दंफां नङा बेखौ जों इन्टारक्रपिं हिसाबै खालामनो हायो आरो जेरैबायदि गयजों खालामनो हायो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल आंनि बिजुली चैनलाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर आं आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जोङो दिनैहाय चिरां टु गवालपारा थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय जोङो मा खामानिनि थाखाय थांगोन बेखौ आं नोंथांमोनजों ब्लगनि गेजेरजोंहाय शेयार खालामगोन आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नोंथांमोनाबो थुदो आंजों लोगोसे गवालपारा फारसे आरोना ब्लगखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला प्लिज अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर थुदो बिदिब्ला भिडिअखौ जागायदोनि आंनि हासबेन्ड बिबोनां ओमफ्राय बे बेवाइ ओमफ्राय बैबो बिबोनां सासे नै हाय होनदो ओमफ्राय जोङो न'निफ्राय ओंखारबोबाय नै लोगोफोर ओमफ्राय बोथोराबो मोजां जादों आरो दिनैहाय नै गोलाव लामा हान्थिनो थाखाय नै लोगोफोर नोंथांमोना जुदि सोरबाफोर गवालपारायाव फैबायबा नुबाय जानांगौ नैबे जाबाय नरनारायण दलं ओमफ्राय नै जों बेखौ मोनफैबाय आरोना बिराद गोलाव दलं जादों आरोना बियो ब्रिज आरो एखेबारे गुवारथार दैयाबो नै ओमफ्राय बेखौ बारनो थाखाय एसे गोबाव टाइम लायो आरोना जेरै 10 मिनिट बिदि आरोना नोंथांमोना गवालपारायाव फैदोंबा बे दलंखौ बारनो मोनबाय जानांगौ माबा ब्रह्मपुत्र बायदियानो आरोना समानानो जागोन आरो बेजों नै लोगोफोर नोंथांमोनाथ' गवालपारायाव फैबाय थायो जानांगौ ओमफ्राय नै आंहा दिनैसो फार्स्ट टाइम गवालपारायावहाय दिनैसो फार्स्ट फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं ओरैबायदि मोजां मोनबाय आरोखि ना लामाफ्रा ओरैबायदि क्लिन ओमफ्राय मोजांथार साफानो आरो ओमफ्राय बे साइडजोंनो लामा खाथियावनो ना ट्रेन साइडथिं दं आरो ओमफ्राय जों ट्रेनबो खारो लोगोफोर नोंथांमोना दा भिडिअ नुनो मोनगोनबो जानो हागौ आरोना जुदि टाइमा मिलायोबा दिनैनि बोथोरानो मोजां जानानै होबाय लोगोफोरनि वेदारा मानो होनबा गोलाव लामा हान्थिनांगौबाथाय एसे सान्दुंबाथाय एसे खस्थ' मोनो नालाय गरम ओमफ्राय दिनैहाय ओरैबायदि मोजां जानानै होबाय बोथोराबो आं जोबोद मोजां मोनबाय आरोना लोगोफोरनि गोलाव लामा हान्थिनायावहाय बोथोर मोजांबाथाय एसे मोजां मोनो आरोना ओमफ्राय मोनसे बाथ्रा नै लोगोफोर गवालपारा थांनाय लामाजोंहाय गोदान टल गेट बानायबावबाय आरोना नै ओमफ्राय बे दैया दहाय जोङो नरनारायण दैमाजों बारबोदोंमोन नालाय ओमफ्राय बे दालांजों बोहैनाय बे दैयानो आरो नै गुवारथार आरो नै जि गुवार फाइनालि नै लोगोफोर ट्रेन खारनायनि टाइमाबो जाबायमोन जानांगौ ओंखायनो नै जोंहा ट्रेन खारनायखौबो नुबाय मेन रड खाथियावनो नालाय ओमफ्राय नै मोजांथार मालाय गवालपारानि मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामनो मोनहैसिगोन लोगोफोर ससेल'सै बे आदानि न'आवहाय ओमफ्राय जोङो गुगोल मेपसो नायनानै फैदों नालाय दिनैसो फार्स्ट टाइम ओंखायनो एसे लेटबो जाबाय आरोना एसे लासै लासै फैबाय जोङो नै गवालपारानि हायाबो गोजासो आरोना नै लोगोफोर साजायनानै दोननाय बायदिसो नुयो नै फाइनालि जोङो सौफैबाय नै आदामोननि गामियावहाय मालाय लामायाव बेनार होनानै दोनदों नै कक'वा भिलेज कक'वा काल्टिभेसन नै दायो जोङो नै आदामोननि गामियावहाय हाबबाय ओमफ्राय नै मालाय बिसिना गय बागान खान्थाल बागान ओमफ्राय नै चक्लेट बागान आदानि बुंनाय बायदिब्ला बिसोर गामियाव गासिबो न'खरावहाय चक्लेट बिफां गायदों आरोना ओमफ्राय ओंखायनो बिसोरनि गामिनि नामखौहाय कक'वा भिलेज दोनदों जाहैदों आरो ओमफ्राय जोंबो न'आव गायदों नालाय ओंखायनो माने बिफांखौ बोरै गायो ओमफ्राय माबाफोर हासार होयो नामा बेखौहाय एसे आइडिया लानो थाखायहाय जोङो बे आदानि न'आव फैनाय जादों आरोना नोंथांमोनाबो भिडिअआवहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायोबा मिन्थिनो हागोन आरोना जुदि बिफांफोर गायदोंबा आदाया जोंनो एसे आइडियासफोरखौ खिन्थागोन आरोना
फाइनालि नै लोगोफोर जोङो बे आदानि न'आव हाबफैबाय ओमफ्राय नै मालाय आदायाबो ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय नै हाबनायजों लोगोसे आदानि कक'आ नार्सारिखौ नुबाय आरोना नै नार्सारि बानायना दोनदों ओमफ्राय नै गोबां फुलिफोरबो दङ ओमफ्राय नै आदानावहाय गोबां फुलि दं लोगोफोर ओमफ्राय बियो बिफाङा माने बिफां रानायनि माने बोसोर जानायनि आरोना 8 बोसोर 10 बोसोर बिदि बिफां बोरायनि फिथाइखौ बानायनाय फुलि आरोना नोंथांमोनाबो जुदि गायनो गोसोब्ला बे आदानाव लांफैनो हागोन नै आङो आदानि नाम्बारखौ स्क्रिनावहाय होनानै होगोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आरोना नै फिथाइया मोजां थायथारदों नै लोगोफोर बियो आदानि गोदान गायनाय बिफांनिसो आरोना बोसोरथाम जानायनि ओमफ्राय गोजामा बैथिं दङ आं उनाव नोंथांमोननो देखायगोन आरो एसे गोजानबो नालाय लोगोफोर ओमफ्राय एसे मेंबोबाय नै मेंबोनाय मोनबाय ओमफ्राय नै दा आदाया जिरायनो लिंबाय आरोना गावसिनावहाय ओमफ्राय नै दसे जिरायनानै आदाजों सावरायनोसै आरोना जोङो नै दायो जोंनो बे आदानि बाजैया साहा होफैबाय आरोना नै लोंसिगोन आरो जोङो दायो आं आदानावहाय चक्लेट बिफांनि सोमोन्दै एसे आइडियासफोरखौहाय सोंनानै लानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि चक्लेट बिफां गायदोंब्ला आरो बिनि सोमोन्दै मिन्थिनो लुबैयोब्ला नोंथांमोना प्लिज अननानै आंनि भिडिअखौहाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायोब्लानो नोंथांमोनाबो माखासे आइडियासफोरखौहाय लानो हागोन आरोना लोगोफोर उफ्रा कसारि आंनि गामिया जाबाय मासपारा बुङो बेनिफ्राय जोंनि बै कासारिपाराया जाबाय जोंनि रेभिनिउ भिलेज कासारिपारा चक्लेट भिलेज बेनिफ्राय जोंनि समस्थिया जादों दुधनৈ डिस्ट्रिक्ट गवालपारा आसाम आरो ओमफ्राय आदाया मा समनिफ्राय जागायदोंमोन चक्लेट बिफां गायनायखौ चक्लेट दंफां आंनि जागायनाया जाबाय फार्स्ट ट्रेनिंआ आंनि 2016 निफ्रायमोन बेनिफ्राय 17 आव माबायाव थांदोंमोन आं केरेला एक्सप'जार भिजिट हिसाबै फैनानै 17 निफ्रायनो बै आरिखौ जागायजेनदों आरो 2017 निफ्राय ओमफ्राय आदाया बे चक्लेट बिफां गायनानै बिसिबां लाब मोननो हाखो आरोना दासिमावहाय लाब बुङोबा बेबायदि एसेबां लाबद्रायबो नङा एसेबां लसद्रायबो नङा आरो मेन बोसोराव मथा-मथि 10 निफ्राय 15 लाख टकानि बेबायदि मार्केटिं जागासिनो दं आरो खरसा थांनानै मथा-मथि थायो 8-10 लाखा थायो मेनलि फुलियाव फिसायाथ' थांथ'वाखै दा ओमफ्राय आदाया एसे बे भिउवार्सफोरनो खोन्थाहरदो बे साजेसन होदो कि माबायदिखौ गायनांगौ मेचुर जानाय दाथ' बहुत मानसि गायबाय नालाय बेखौ एसे एक्सप्लेन खालामदो मोजां जागोन दा खालि चक्लेट नङा जिखुनु दंफां जुदि जों गायोबा जोङो फार्स्ट माबाया जागोन जोंनि फुलि सेलेक्सन खालामनाय जागोन बे फुलिया सिडलिंबो जानो हागौ बा ग्राफ्टिंबो जानो हागौ आरो सिडलिं फुलि बा ग्राफ्टिं फुलिबाबो जोङो मोजां माबाखौ लानांगौ आरो दा चक्लेटनि बेलायाव नुदों आं बिखेखय नोंथांमोननि बे बिटिआर ओनसोलाव बांसिन जादों बिथांमोननि दा मादार प्लेन्ट कक'आ बिफाङा बेसेबांसिम सोलिगोन आरोना गायजेननायनिफ्राय बेसेबां बोसोरसिम बेथ' मोजां सोंथि बुंनांगोन जों गासैबो मिथियो बेसेबां लाइफ थांगोन बेखौ मिथिनो गोसो जायो लाइफ टाइम नामा इदि आरो लाइफ टाइम माने जोङो 40 निफ्राय 60 इयार्ससिम बेनिफ्राय प्रडाक्सन मोनगोन आरो खेबसे गायजेननायनि उनाव आरो बे चक्लेटआ खालि सिंगेल माबा नङा दंफां नङा बेखौ जों इन्टारक्रपिं हिसाबै खालामनो हायो आरो जेरैबायदि गयजों खालामनो हायो नारेंखलजों खालामनो हायो वेल पाम्पनि सिङाव जों बेखौ गायनो हायो सबसे बेनिफिटाव दङ गयजों गायोबा बांसिन बेनिफिट जायो ओरैबायदि खालि जों चक्लेटनि नङा गयनिफ्रायबो बेनिफिट मोनगोन गयाव जों गनमरिच नङाबा फाथै नङाबा जों भेनिला दंफां होनो हायो बेयावबो जों मोनसे प्रडाक्सन मोनगोन इनकाम मोनगोन बेनिफ्राय जों भेनिलानिखौ लायालाफानो जों जुदि गय गनमरिच आरो चक्लेट लायोबा बिगायाव 3 निफ्राय 4 लाख टका पार इयार बिगायाव जों इनकाम खालामनो हायो आरो खालि बेनि थाखाय जोंनो नांगोन एसे मेन्टेनेन्सखौ नांगोन खालि गायनानै दोनबा जानाय नङा बेनि प्रसेसिं मेन्टेनेन्स माबायदि खालामनांगौ होनबासो जों
मोजाङै मेंटेनेन्स खालामोबा हासार दै होयोबा प्रडाक्शनखौ बारा मोनगोन आरो होमबा जोंनि बेनिफिटा बारा जागोन आरो बे चक्लेट खेथियाव जों साहा बा राबार खेथि बायदि बेबायदि नांथाबनानै खालामनानै मार्केट लय मार्केट बियो 600-700 सिम मोनगोन आरो पार केजि गोरान बेगराव गायनाया डिस्टेन्सआ जाबाय फार्स्टनिफ्राय जों जुदि गायोबा फार्स्टआव जों गयखौसो गायग्रोनांगोन जुदि गोदान प्लट लायोबा ओरैनो जोंनो ट्रेनिंआव होनाय बायदिबा 9 फिट बाय 9 फिट बुंदोंमोन गया खिन्थु जों एसे जुदि डिस्टेन्सखौ आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय बुंनो हायो आरो डिस्टेन्सखौ जों जुदि बारायना होनो हायोबा दंफाङा एसे खम जागोन खिन्थु जों प्रडाक्शनखौ बारा मोनगोन आरो 10 फुट बा 10 फुट गायनो हायोबा बांसिन मोजां बेयाव जों बे 10 फुट बाय 10 फुटनि फांब्रैनि गेजेराव कक'खौ गायनो हायो आरो बेबो जुदि आरियोबा 10 फुट बाय 10 फुट थांगोन मोनसे लाइना बेनिफ्राय मोनसे गेप सोनानै मोनसे लाइनखौ गेप सोनानै आरो मोनसे आरियावसो जों कक'खौ गायनांगौ आरो जुदि जों थाखानाय बारियाव गायोबा बेयो जों साइन्टिफिक जानाय नङा मेक्सिमाम दा जोंनि बिटिआर बा जोंनि गवालपारा ओनसोलावबो बेनो जादों माबाया साइन्टिफिक जों खालामनो हाया सिगांनो गय दंफां दंखायो बेयो जों डिस्टेन्सखौ मिलायनानै गायनो हायो आरो बहाबा जों 8 फुट 10 फुट बेबायदि मिलायनांगोन दा वेलकामखौ जोङो 20 फुट गायो बे माबायाव 3 खनिया गायनांगोन आरो बेखौ मिलायनानै ओमफ्राय ओरैनो फिथाइया बोसोराव खनबेसे थायो बोसोराव जों खननै गाहाम मोनो फिथाइखौ खननै आरोना बेनिफ्राय आरो माबा बायदि दंफाङा नारेंखलनि बायदि थायगासिनो थायो खिन्थु मोनसे सिजनाव जों मोनथामानो जाहैबाय खिन्थु मोनसे सिजनाव एकदम खम मोनो आरो मोजांखौ जों खेबनै मोनो एकदम मोजां प्रडाक्शन मोनसे बोसोरावनो आरोना ओमफ्राय फांसे बिफाङाव 1 केजि खय केजि गाखोयो आरो बेखौ खिन्थादो एसे फांसे दंफाङाव जुदि जों मोजाङै मेंटेनेन्स खालामोब्ला गोरान बेगरजों 1.5निफ्राय 3 केजि बेबायदि मोनगोन आरो जों बेखौ जुदि मिनिमाम 300 बा 400 लायोबा मथा-मथि 1200निफ्राय 1500 पार बेखौ जों इनकाम खालामनो हागोन आरो फांसेयाव दे मादार प्लेननि ना मादार प्लेनखौ जेनेबा माबायदिखौ जों सिलेक्शन खालामनांगौ मादार प्लेन आरो मिच्युर जानाय गायनायनिफ्राय दंफाङा थायनायाथ' 2 बोसोरनिफ्राय थायो 2 बोसोरनिफ्राय थायोबाबो बेखौ जों 5 बोसोरसिम 4निफ्राय 5 बोसोरसो मिच्युर जानाय बुङो दंफांखौ बेनिफ्राय जों बेखौ जुदि फुलि खालामनांगौबा बेखौ मा खालामनांगोन 5 बोसोरनि उनाव जों स्टाडि खालामनांगोन 5 बोसोरनि उनाव बे दंफाङा बेसेबां फिथाइ थायदों 5 बोसोराव 5नि उनाव बेसेबां फिथाइ थायदों बेखौ जोङो लिरना दोननांगोन बेनिफ्राय आरो 6 बोसोरावबो बे बेसेबाङानो थायदोंना थायाखै ना बारा थायदों ना खम थायदों बेखौ नायनांगोन बेनिफ्राय बिनि फिथाइनि सिङाव बेगरा माबायदि दङ 40टा दङ ना 50टा दङ थेफा दङ ना गोगोआरि दङ बेखौ नायनांगोन बेबायदि बोसोरथाम जों बेखौ स्टाडि खालामनांगोन बेनि उनावसो जों बेखौ मोजां जायोबा फुलि खालामनो हागोन आरो बेयावबो मोनसे मा दङ फुलि जाय फिथाइखौ जों बानायगोन फिथाइयाथ' बेबायदि गोलाव जायोना बेनि गेजेरनि गासैखौबो जों फुलि बानाया गेजेरनि मोनसे जिंनिखौ गारनांगोन बेयाव मथा-मथि 15टा 20टा ओंखारगोन आरो थाइसे फिथाइयाव ओरैनो 40निफ्राय 50टा थायो खिन्थु बै सिगांनि आरो उननिखौ गारनांगोन गेजेरनिखौसो लानांगौ गोगो बेगरखौ मोजां माबा जागोन आरो हेल्दि जों साप्लाय मोनगोन आरो बेबायदि खालामनांगौ आरो बेयो जाबाय मोजां मा होनो नार्सारि खालामनायनि माबा आरो जोलै बासिनायनि दा आदानाव नांगौबा मोजां जोलैखौ मोनगोन माबायदि मेचुरिटिखौ बानायो आदाया खोन्थाखाबाय बेगरा माबायदिखौ फुलि बानायो माबायदिखौ गायो बेखौ आदाया खोन्थाबाय दा आदानाव मेचुर जानाय बिफांखौ मोनजोबगोन नोंथांमोनहा फैनो हागोन दहायथ' डिटेल्सखौ खोन्थाखाबाय बे डिटेल्सखौ नायनानै नोंथांमोनहा लांफैनो गोसोबा आदानाव फैनो हागोन आरो माखासे इनफरमेसन लाबावनोबा आदानाव लाफैनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ होनोसै आं कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 97064389995 बे नाम्बाराव कल खालामबानो मोनबाय
आरो फेसबुकआवबो फ्ल' खालामबा मोनगोन खुंख्रा कसारि लिरनाय दङ आंनाव फेसबुकआव बेयाव मोनगोन आरो गोजोननाय थाबाय आदानिसिम कक'आ बिफांनि बागै माखासे इनफरमेसन होनायनि थाखाय नोंथाङा बे समाव बायजो फैदोंमोन ना बे मोननै मेथड मोनसेखौ बेयाव हानानै जों राबार दोनबाय आरिनाय बायदि बादिं खालामनो हायो बेनिफ्राय बेखौ जों सिफायनानै बेबायदि सिफायनांगोन बेनिफ्राय बे माबा नङा बेखौ सिंखावनांगोन आरो बेबायदि बे जाबाय सेपलिंनि बेनिफ्राय मोजां मादार प्लेननि दालायखौ लाबोनानै जेनेबा जों बेखौ ओरैनो दे माबाया थिग जायाखै हानाया बे दाबाखौ लानांगोन आरो बेखौ बेबायदि लानानै फारनै साइडजों हानांगौ फारनै साइडबो होमबासो हाबगोन सोबाय बेनिफ्राय बेखौ पेपारजों खानाय बेखौ माबाथारना नाङा बेखौ बेबायदिनो दोनथ'नांगोन ना बेनिफ्राय जेतिया बेयो माबा जागोन ना होमबा बेखौ मास मोननै मोनथामनि उनाव बेखौ हास'ना होनांगोन प्लास्टिकजों माबानांगोन मेरायनांगोन अखा हाबनो हायि बायदि बेखौ बानायनायनि जेनेबा बोथोरा माबायदियाव मोजांसिन जायो बोथोराथ' दाबायदि खालामनायनि राबार बादिं खालामनाय समावनो सेम प्रसेसा होमबा जों बै नेक्स्ट माबायाव गायहैनांगोन आरो आदा गोजोननाय थाबाय लोगो मोनलायगोन कन्टेक्टआव थाबाय फिथाइबो लाबाय ने So finally लोगोफोर जोङो कक'आ बिफांखौ लाबाय ओमफ्राय रिटार्न जाफिनबाय जों थांफिनसै ओमफ्राय फिथाइबो लाबाय नै बे आदानिफ्राय फिथाइ थाइथाम लाबाय आदाया ओरैनो अननानै हरबाय आरोना जोंनो फिथाइ थाइथाम लाबाय ओमफ्राय फुलिबो लाबाय गारि डिकि सिङाव सोबाय नोंथांमोना भिडिअ नुखाबाय फुलियाबो मोजां ओमफ्राय मेचुर जानाय आरोना नै दा जोङो थांफिनगासिनो नै फिथाइया लोगोफोर नायनोबो मोजांथार ओमफ्राय आदानावहाय भेराइटिसा बेलेग बेलेग दं आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि नांगौबा आङो आदानि वाट्सएप नाम्बारखौहाय स्क्रिनाव होनानै होगोन नोंथांमोना नांगौबाथाय फैनानै कन्टेक्ट खालामनानै लांफैनो हागोन आरोना नै लोगोफोर जोङो दुधनायनि बाजै हटेलाव हाबबाय जाबाय बिथांमोना उखै ब्रेथारबाय नालाय फुंनिफ्राय जेबो जायाखै नै बेवहाय गोथावना अमाया बे दालि सबाय अमा बेदर ओमफ्राय बे लाब्रा ओमफ्राय नै आलु फ्राय मैथा ना भाजा ओमफ्राय पक'रि ओमफ्राय बे मा होनो लेबु नै ओंखाम दा जानोसै आरोना लोगोफोर बिराद उखैबाय जाखां लोंखां ओंखारबोबाय नै लोगोफोर दहायनि दलंखौ मोनफिनसिगोन आरोना नरनारायण दलंखौहाय ओमफ्राय नै दसे ट्राफिकबो जाब्रबलायबाय आरो बेवहाय लामाया एसे फिसा नालाय ओंखायनो दा जोङो न'आव थांफिनसै लोगोफोर माला मोनहैबावो नै जों फैफिनगासिनो न' फारसे बिथांमोना ओंखाम जाखांनानै उन्दुनो ओंखारजोब्बाय नै लोगोफोर लामायाबो गोजान नालाय ओमफ्राय नै ओंखामखौ बिराद उखैनानै जाबाय नालाय बिसोरो ओमफ्राय दा उखैब्रेनानै जाबाय नालाय दा उन्दुनोबो ओंखारबाय आरो नै लामा लामा थिनथ'लांगासिनो सोरबा स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला प्लिज अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर बाय बाय गुबुन मोनसे